हेलो फ्रेंड्स, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो बड' जब निउसआव बरायनाय जाबाय। लोगोफोर जोंहा रुटिना ओंखारना फैबाय गुवाहाटी इउनिभार्सिटिनिया। दा नोंथांमोना सोरबाफोर गुवाहाटी इउनिभार्सिटिनि एबा नोंथांमोना जेनेबा कलेजआ गुवाहाटी इउनिभार्सिटिनि आन्डाराव गोलैबा दा नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय। नोंथांमोना रुटिनखौ माबोरै डाउनलड खालामनांगौ आं बे भिडिअजों खोन्थाहरगासिनो दङ। दा नोंथांमोना गिबियावनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो जाहाथे बेबायदिनो एग्जामा माबोरै जागोन बेनिखौ आपडेटखौबो नोंथांमोना मोननो हायो। अनलाइन एग्जामनि प्रसेसखौबो आं नोंथांमोना एसे उनावहाय एग्जाम जानायनि सिगां नोंथांमोना खोन्थागोन माबोरै नोंथांमोना अनलाइन एग्जामखौ होनांगौ। दा नोंथांमोना गिबियावनो बे गुवाहाटी इउनिभार्सिटिनि अफिसियेल वेबसाइटआव फैबा नोंथांमोना मोननो हागोन। आं लिंकखौबो होनानै दोनखादों, नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिप्शनाव चेक खालामबानो जाबाय। दा जोंहा आन्डार ग्रेजुएट नालाय आन्डार ग्रेजुएटआव गासिबो गोलैयो, BA BCom BSc बे गोलैजोबो। दा नोंथांमोना बे आन्डार ग्रेजुएट नुनाया बेहाय थांनांगोन। आं एग्जाम्पल महरै दा आन्डार ग्रेजुएटआव थुना होबाय। दा बे आन्डार ग्रेजुएटआव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना गाहायाव एसे फैबानो जाबाय। दा नोंथांमोना नैबे नुदों जानांगौ नाय गाहायाव फैनाय लोगो लोगो BA BSc 5th सेमिस्टार एग्जामिनेशन 2020 2020 मायथाइयावनो जोंहा बे एग्जामा जानो गोनांमोन। दा 2021आव दा जासिगोन बे एग्जामा। दा बे लोगोफोर एग्जामा बे रुटिना जाहैबाय रेगुलार बेच 2018नि ओमफ्राय एरियार बेच 2017नि। दा नोंथांमोना रुटिनखौ नायनो थाखाय बे थुना होबानो जाबाय। बे जाबाय फार्स्टनिया BA आरो BSc 5 सेमिस्टारनि। दा रुटिना लोगोफोर 5 सेमिस्टारनियाल'सो ओंखारदों, 3rd सेमिस्टारनि ओंखाराखै। दा BComनियाबो ओंखारबाय, BCom 5th सेमिस्टारनियाबो बिथांमोननियाबो बेच 2018 ओमफ्राय बेच एरियार बेच 2017 बिथांमोननि रुटिना ओंखारबाय, जाय जोंहा अनलाइन एग्जाम जागोन। दा नोंथांमोना बे रुटिनखौ नायनो थाखाय गिबियावनो बे थुना होबानो जाबाय। आं दायो बे एग्जाम्पल महरै थुना होनोसै। दा बेहाय थुना होनाय लोगो लोगो नोंथांमोना बे अके थुना होबानो जाबाय। नोंथांमोना इमेल आइडि होनानै नायनांगोन बेखौ। आं नोंथांमोना रुटिनखौबो होखादों, नोंथांमोना चेक खालामनो हागोन। भिडिअनि डिसक्रिप्शनाव नोंथांमोना नायबानो जाबाय, डाइरेक्ट रुटिनखौ नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन। दा एग्जामा फार्स्टआव मा जागोन आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि दायो। दा बेहाय बेसेबां सम मोनगोन नोंथांमोना एग्जामखौ होनो बेखौबो होनाय दङ। गासै 56 मार्कनि जागोन बेहाय बे होनाय दं। ओमफ्राय टाइमा बेसेबांनो 3 हर्स जागोन होनदों बेहाय बुंदों। बे फार्स्टनि आरो बेखौ नोंथांमोना नायाबाबो जागोन, बे जेबो नङा। नैबे नोंथांमोना नायबानो मिथिनो मोनगोन। मर्निंआवबो जागोन, आफ्टारनुनावबो जागोन। बे एग्जामनि बिथिं डेटआ दङ नै नोंथांमोना नायनो हागोन। बे गासिबो डेट बे जाबाय जोंहा साइन्स आरो आर्ट्सनिया लोगोफोर। नोंथांमोना गावबागाव डाउनलड खालामनानै नायबानो जाबाय। आं रुटिननि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिप्शनाव होनानै दोनखादों, नोंथांमोना नायबानो जाबाय। BA BSc 5th सेमिस्टार होननाय भिडिअनि डिसक्रिप्शनाव मोननो हागोन, नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय। बेहाय लोगोफोर बे होनाय दङ 56 मार्क्सनिया 3 हर्स मोनगोन समखौ होनो थाखाय। ओमफ्राय बिल' 50 मार्क्सनिया 2 हर्स मोनगोन। 50 खमनि माने एग्जामबो दङबा बिथांमोननिया 2 घन्टाल' मोनगोन एग्जामखौ होनो थाखाय। बे जाबाय जोंहा BA BSc 5th सेमिस्टारनि एग्जाम रुटिना लोगोफोर। भिडिअनि डिसक्रिप्शनाव चेक खालामदो डाउनलड खालामनो थाखाय। दायो आं नोंथांमोना BComनिखौ खोन्थानि। BComनियाव नोंथांमोना बे थुना होबानो जाबाय। बिथांमोननिया खै तारिखनिफ्राय जायो एग्जामखौ आं बिथांमोननिखौ नायनि। 21 तारिखनिफ्रायनो जाखागोन जोंना एग्जामाथ' गासिबनाबो BSc BA ओमफ्राय BComनियाबो 21 जुननिफ्रायनो जोंहा एग्जामा जागोन। दा बिथांमोननियाबो नै 21 जुननिफ्रायनो एग्जामा लोगोफोर। नोंथांमोना नायनो हागोन नै फुङाव जाजोबगोन बिथांमोननि एग्जामा। नोंथांमोना नायनो हागोन नै फुङावनो जाजोबगोन बियो। ओमफ्राय समखौ बिथांमोननियाबो बिदिनो 3 घन्टा मोनगोन बिथांमोननिया। फुल मार्कनि जागोन नालाय नोंथांमोना नायनो हागोन नै। दा नोंथांमोना गावबागाव स्ट्रिमनिखौ नोंथांमोना नायबानो जाबाय। बे ओमफ्राय नैबे बुंदों लोगोफोर गाहायाव नायबा नोंथांमोना नुनो मोनगोन एग्जाम प्रग्राम बेच 2015-16 आइडल बिथांमोननिखौ उनाव लेटाराव नटिफाइ खालामगोन। बिथांमोननिया एसे उनाव जागोन, नटिफिकेसना उनाव फैगोन बिथांमोननिया। दा बे बेचआ 2018 रेगुलार बेच ओमफ्राय एरियार बेच 2017नि लोगोफोर। दा नोंथांमोना गावबागाव नायबानो जाबाय गावबागाव स्ट्रिमनिखौ। बे BCom 5th सेमिस्टारनिखौबो आं नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिप्शनाव होनानै दोनदों, चेक खालामबानो जाबाय। डाउनलड खालामनानै नोंथांमोना गावबागाव रुटिनखौ लाबानो जाबाय। आरो आङो बे अफिसियेल वेबसाइटनि लिंकखौबो नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिप्शनाव होनानै दोनदों, नोंथांमोना बेखौबो चेक खालामबानो जाबाय। आरो नोंथांमोना लोगोफोरनो भिडिअखौ शेयार खालामबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो आपडेटखौ मोननो हागोन। आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनो लादो। गोजोन्थों लोगोफोर।